मेंनानै थैसै जा गोजौ दंबावो नै गाखोनांगौआ नङा दा माबागोन दे आइ मा दुगैदा थांलाय हनै मालायनो हादो सनाफोर मादैया नै जानायनि फारिलाइयाव सफैलायबाय दिनैबो ओमफ्राय ओंख्रिफ्रा बिदिनोसै सामब्राम हानानै लाबाय बानलु मान्दे भाजा खांख्रिखला आलु ओमफ्राय दिनै मोनानि आलु लाब्रा ओमफ्राय नै बियो दालि दालियाथ' टाइटेलखा मालाबाल' सनाफोर सुरु खालामबाय नै लोगोसे नोंथांमोनखौबो आंनि दिनैनि गोदान भिडिअआव बरायहरफानाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन सनाफोर लोगोफोर आरो सोरबाफोर गोदान आंनि चेनेलाव हाबनानै नायदोंबा अन्नानै प्लिज कमेन्ट साबस्क्राइब खालाम दाबाव थ' बिदिब्ला नायलांदो ओमफ्राय मादैना नै जानायफोराथ' बिदि लाला लिलाल'सो दोननानै जाखायो नालाय आं बिदि प्लेटाव हानहरनो बायो खामानि मोनथारा जाहां गैया मादैया दामानि गोरिब जाथारदोंलै जोबोद गोथाव मानदे मा लायनो हाफैलायखो न'आव सनाफोर आंहा दिनै मोनसे जायगायाव बेरायहैनो नागिरदों मा जायगाथाय आंबो थांफेराखै लोगोफोर लेंहरगासिनो दं मानदेया गोदैथार ओंखाम जाखांनानै थांसै आंनाबाथाय गाला गिला बे बथल लांगा गिलास लायलाय मा गिलास लायना ओरै रुना होफै बावलायबाय बावनायाथ' एक नाम्बारखा दामानि दखान गैया जेराव लेंहरो बेयाव फिउ दैयाबो गोथावथारलै बे बहल बैसां एसे होदोंना बाहेरायाव ओमफ्राय बेवहायनो मान्दैया जि मोजां दिन्दां मानदोंहाय बोथिसे मोनलायबाय आं बेयावनो बोथिसे मानि फाजा जागासै दालि ओंख्रि जाबाथाय गोब्राब बोरैबा थाबथासिगारो जोंहा
बेटारि नेगासिनो आङो नै मोनसे जायगायाव थांनो ओंखारदां माखासे लोगोफोर लेंहरगासिनो मानो लेंहरदों बेटारि मोनबाय आङो बेटारियाव गाखोबाय ओंखारफैबाय आं नै हाय बिसिना लामाया दै दंग' दं बेहाय जि मोजां ना मोनोमोन ओमफ्राय बे सेर सेर दखान सखान जाजोब्बायना सेस जायगाखौ गाज्रि खालामजोब्बाय नै दुब्लि सेर सेर जा समायना क'क्राझार औवाबारि बे ओरैथिंजायखौ हाब्रुबारि होनो हरै नैबे माइबारि बारनायनि हरैखौ हाब्रुबारि होनो बै पस्ट दालांनो हरनाया बेजोंनो लोगोना नङा एलाय मोनबायानो बिसिनि न'आव फैबा मोननै लामा आन्दायो आं नै आंहा लोगोनाव फैनाया जि मोजां बुस्थु मोनफैलायबाय जासुलाया जेरावखि थाङा गासिबो अंखा बारसननाय बादि बारसनजोबोहाय सयथिबो नै दाउ बेदर मोनजाफैबाय आंहा लोगोनाव नै बेरायहैनो बयबो रेडि देलायगासिनो दं लागाव रेडि बयबो लागाव नालाय देमग्लाय स्रिया बयबो थांनो जों एसे बेरायहैनो नागिरदों आरो ज'नो माइ गायखांनाय फुखांनायनि बेरायहैनो नागिरदों आंहाथ' गाया फुवा नालाय मालाय बिसोरो एसे गायो फुयो ओमफ्राय गायखांनाय फुखांनायनि एसे गुस्लायबाय नालाय बेरायहैनोसै नै बे जारौनि न' बिसिनाव फैदों औवाबारि नैबे जारौनि न' मा देलायखो देलायबाय ओरैनो जाबजुब पाउडार गोरा लिपस्टिक गोसोम फुनबाय समायदोंना समायाखै रायजो राजा समाया जाबाय नोंजों हायो गावदांदांनो मिलिटारिनि हिनजाव गुफुर गावदां जौस्रां देरस्रां नङा माथो बुथेथे आरो बिदियाव नुबाथ' अबेनि अमा गावराव फैखोसो होनगोन ओइ खोनाबाय जोङो ना खोनाबाय जोङो खय एक बोसोरावनो जोङो बिजामादै बिहामजो मोनसै ना आंहाथ' समायखाबाय बिहामजो मोननायनि खालमासि नङाबा फिर खालमासिनो लायखागोन बेरायखानांसिगोन नङाबा खालमासि लायबानोथ' फिसौबो मा मोनसै ना औ आरो बिहामजोमोन एक्साइटेडखा बिहामजो होनायनि थाखाय आयु हाय फिसालाया मा अनो आंसो रासिन अनखायो बिहामजोखौ आयु बिहामजो मोनबाथ' नों ओंखारनो मोननाय नंलाहाय मोना जायो बिहामजोखौ खालाय खुलाय अनफ्लानोसै सिङाव अनाबा सायाव अनसै गालासै जा ब्लद बुरे बुरेया लागाव दब गैखाया नामा दाबो गैखाया दाबो आरो एसे बेमार गैयाबाथ' रासिन जाबावगौसो दा बेमार गोनांखायसो एसे थाथारनाय थायो नै बेखौनो होननो बे उजिगासेयाव मा दं बेखौ गासिबो खालामलांजोबगोन ना औ खालाम नै जा थांनो ओंखारबाय मिरा ब्रह्मजों ओइ नै जोंहा ओंखारबाय बार खोलो खोलो बारबावबायसो दे औ नै बैलाय बेटारि गंसे जों नुदों माबायदि जों बेरायो मालाय बादि एसे सिङाव गाखोआ जोङो जोंनाव मेरला फैसा दंथ' जों बाहायासो जगसो सनाफोर जगिं जों गोदो बे जायगायाव ना गारि नेनानै स्कुलाव थाङोमोन बेहाय गारि गाखोनानै बासखौ स्कुल फरायहैयोमोन जोङो नै लागाव जोंना ब्र'आ पाइप गोलाव लाइनजों थांनो नागिरदों जों मा मोनहैयो बेथ' खि लामासोनदां बेजों खि थाङोसोनदां ओमफ्राय बेहाय मा मोनहैगोन दे बेखौथ' खिसो मोनहैसिगोन लास्टाव जों जारलासोहाय आङो सालाखाथियावनो जोनोम जादों ओमफ्राय बे जायगाखौ नुफेराखै दिनै लोगोफ्रा मोरै मिन्थिना फैखो आं मिन्थिला आरो चलो हाजोआ आं मिन्थिया होनहरदोंखि बे पाइप लाइनजोंल' थांबाय था होननानै होनदों आं बैयाव थांना मोसालाबायहैनोसै फैबाय मासि मोजां जायगा आं फैफेराखै दिनैसो फार्स्ट टाइम फैदों नै जों नै बे जायगायावनो फैदों जों नै
ओरैबायदि मोजां ना थैखागोनसो ओरैहाय हाजो नै ओरैबायदि मोजां हनै गोजौआव नैबे गोजौआव बेरायहैनो नागिरदों जों नै नुवाखै बिसि मोजां जायगा बेखौनो जों नुफैफेरदों नामा नै आंना केमेरा मोजां नुयैखायसो दे आइफन लानोसै र' इउटुबनि फैसा मोनबा आइफन लागोन सनाफोर साबस्क्राइब खालामना होलाय दे नायना होबानो जायो साबस्क्राइब खालामलायनाङा मोजां भिडिअ खालामना होगोन ओरैबायदि गोजौखाना सखानो आयदै आयु थाबायखोलांनो हागोन ना हायाथाय फैद' नै माखासे गोजौ फैबाय लामाजों इमान गोजान थांनांलाथ' फैद' नै ओरै हाजो खाथि जा मोजां हाजो ओरै माबा थाबायबोदोलै मोनाबाय मेंनानै थैसै जा गोजौ दंबावो नै गाखोनांगौआ नै मोनफैबायानो वाव गिलायलाङोलै आङो आयौ बा बिदिसो वाव जि गुवार नै लोगोफोर जा गुवार बे फुख्रिया आरो थैनोसै आयौ बेखौनो नायनो फैबाय जोङो आयौ नैबे खुज्रा बिफां ना माबेलाय नै जों बेखौनो नायनो फैदों दे बेसे समायना नाहरलाय सनाफोर मिथिंगानि बिखाया नै जोङो मेंनानै गावबागाव दल' जिरायलायबाय नै साला सामथाइ हाबजोब्बाय नोंसिनावलाय हाबना हाबाखै सामथाइया हनै साला दुगि फैनाया गैला हैरान जाजोब्बाय मानसिफ्रा गैला अबस्थायानो जा मोजांखाना भिउआ अन्थाव बाथावनो नै जों गावबागाव दलर जिरायलायनानै माबि खालामलायगासिनो फैद' एक्ट्रेसफोर बायदि दाबो फैखाङा दालां ओंखारख'नो हायाखै बिराद मोजां सिनारिखाहाय थैखागोन थांनो ओंखारबाय जोङो आरामनो नै ड्रेन होखाजोबो बिदि सेस ड्रेन होजोबनाय दं नै ओरै ड्रेन दंजोबो